Thank you Siddharth Boro. दानिया आदबनि तेलाखौ आबसुनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन जोंनि आबसुनि प्लिज आदबनि तेला प्लिज आदबनि तेला बेनो दा आबसुनिफ्राय गांसे आर'नाइजों Thank you. दानिया जोङो गिताश्री बिनानावखौबो गिताश्री बिनानावखौबो गांसे आर'नाइजों बरायगोन गिताश्री next John Kerketani no John Karji actor beबो John Karji John Narzari बेखौबो गांसे आर'नाइजों बरायगोन Thank you next जोंनि मोहिनी रामसियारि मादै so मादैखौबो गांसे आर'नाइजों बरायनो सानबाय please रिंखां गोजोननाय थाबाय मादै रिंखां जोंनि दानि जाखांफुनाय कमेडियान रिंखां नार्जारि रिंखां बरगयारि दानि गोदान जाखांफुनाय कमेडि मावो गुन्दाबो लायो आरो बांसिन गुन्दायाव समायो मा जाखोथाय बुंलायलांबाय मानसिया रबिराम बर' प्रडिउसार रबिराम बर' सारखौबो सारा फैथ'वाखै स' बेखौ जों उनाव माबानोसै बरायनोसै हरेश्वर सार बेयो साउन्ड सिस्टेमनि स' सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनो सानबाय थेंक इउ सार दानिया गासिखौबो बरायजोब्बायानो स' प्रग्रामा सुरु जानोसै एसे थाथ'नांगोन आरो एसे धैर्य हमनानै थाथ'नांगोन जानोसैयानो